हाय लोगोफोर नै जोंहा नाया ना फ्राय एवगासिनो दं नै नायदो नै ना फ्रायखौ नै बरियानो नै गलाय गलाय खोस्लिया एसे फट' साबायना थाम्बनेल दोननो लोगोफोर नै बेयाव माने न'मा न' ना मा होनो ओंखाम संग्राखौ ओमफ्राय नै फिसासा लुदों आरो बेयाव गोदानानो होनजासिगोन नै वेलकाम फिसाला वेलकाम खालामैनि सिगां हाबबाय नोङो आलासि जाना फैदोंमोन जोंहा फिसालाया ना आजा रहित ओमफ्राय नै ओरैजा न' गोदान लुदों बिनि थाखायनो ओंखाम संग्राया न'आ बेयावमोन आरो ओमफ्राय नैबेयाव लुफैनांबाय ओमफ्राय नैबे सोनाबावसो आरो ना लोगोफोर माने जोंहाना ओंखाम संग्राया सोनाबावसो संथ'दोंमोन ओमफ्राय साहायावसो सङो नालाय बांसिनानो बै साहायाव गोदान रुम लुनायखाय नैबे न' बोरायाव ओंखाम संदोंमोन आरो सिङा गोदानाव बाराम जायोलै ओंखायनोथ' बोराय थिङावसो संखानांगौ ओंखायनोथ' नै ओरैजा बे बोराय थिंखौनो बहायफिननानै बेयाव फिसासा लुबाय आरो एक साइड सालिया ना माने ओमफ्राय नै न'खौ नायदो बाथाम दोला आबायबायनि बाथाम दोननानै थिं दोनसै ओमफ्राय इन्जुर होनोसै औवानि लिरलाबायनोसै ओमफ्राय आरो लन लादों 1 लाख लन लानायखौ मोनबा हा बलबो होनो हागौ आरो हा बल होबाबोथ' इन्जुर होगोन ओमफ्राय हा बल जायाबा पास बोसोरसोनि उनाव फुलखौनो दालायखागोन बाराबा नायनोसै बोरै जायो लनखौ मोनबा हा बल होनोसै लोगोफोर ओमफ्राय नै न'आ नायदो थारखौ ओरै बोबाय लाइनजों माने थारजों मा नाम मेथाइलाय जेम्स ना मा जाखो जिम्स बायख्लानायसो जायाखै सेरेबजों खापसे लोंनांगौ आंहा सेरेब खापसे लोंनांगौ आंहा माने सेरेबजों जानांगौ आरो सेरेब खापसे खालामनो लोंनांगौलै खामानि मावनायफ्रा एसे सिं सालाबायो होननाय जासिगोन जिखुनु जाया लोगोफोर माने सानफ्राव मालाबा मोजां ब्लग भिडिअ खालामबावगोन आं गाबोन नङाबा समफोर बेफोरखौ समफ्राव बिसिगोन माबा डिस्टार्बलै गथ'आबो लोगोफोर बेखिनियानोसै ब्लग भिडिअआ जानला मोनला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसेलाय नोंथांमोना साबस्क्राइब खालाम शेयार खालाम बेफोरबायदि ब्लग भिडिअआ आंनाव बारा मोजां जाया मालाय इन्टारटेनमेन्ट अलफोरनासो मोजां जायो दाबो दरखारफोर ओमफ्राय सोर दंबावोमोन दा इउटुबार बिदि बानायग्रा हा मिसिनसै र' जाबाय लोगोफोर बाय दे गथ'आ डिस्टार्बथारनो ब्लुटुथ बक्स दानसैलाय जोंहा लोगोफोर र' बेखौ अन खालामनायखौ एसे देखायनां 24 Energy World of Music 24 Energy all over बाय औ